आं साफा खेबखायो आरो बिदिनो मेगनाबो साबाय थायो एसे एसेनो ओमफ्राय मेगना नुनाय जाखाया आरो मेगना गोजा जायो। लोगोफोर जोङो दिनै फिन बेंकआव थांगासिनो फैसा बख'नो आङो दाख्लै बे मादैनि बानि माने अनसुंथाइ बिदोंमोन बे मेगननि दा बेयावहाय एसे फैसा हाबनानै दंफैबावो नोंथांमोना स्क्रिनाव नायनो हागोन बे फैसाखौनो जोङो बख'ना लायनानै मादैनो होफैनोसै आरो दिनैनो लास्ट टाइम जागोन। दायो थांगासिनो जोङो फैसा बख'नो एसे फैसा हाबनानै दंबावो लोगोफोर दा बेखौ बख'नानै जोङो मादैनो होफैसिगोन आरो दिनैनो लास्ट टाइमसै बिथांनि अनसुंथाइ बिनाया आरो दिनैनिफ्राय बिथांनिखौ भिडिअ बानायनाय जानाय गैया बिसिनो भिडिअ बानायबाय थादों ना सासे मानसिनिखौनो बारनो दा सिगाङावहाय आङो 1950 थाखा हैदोंमोन आरो दा हाबनानै दंबावो नोंथांमोना आङो स्क्रिनाव दहायनो देखायखाबाय बेसेबां हाबनानै दंबावो दा बख'नायाव नोंथांमोननो एसे देखायनोसै। नायनो थांदों हायाना 50 थाखाया बखागोन दा 50 थाखा दंजोबो आरो बखागोन 2050 आं साफा खेबखायो आरो बैखिनि फैसा हाबफैबावदोंमोन लोगोफोर दाख्लैनि आद्राया दा बेखौ जोङो हैबावनोसै मालिकनो मादै निबानि निबा मोसाहारि 2050 थाखा हाबनानै दंबावोमोन ओमफ्राय दा 2050खौ बख'बाय बख'नानै दा फिस होबाय 30 थाखा 1015 लायो ने 1015 थाखा फिस लायो जों ओरैहाय प्राइभेट नालाय दाख्लै खनसे दिनै खनसे लांफैबाय नालाय ओमफ्राय बाइकना सासे मानसिनिनो दिनैहाय थाव सोनानै होनांगौ नो सोहैबाय लोगोआ नै आयं फैसाया माने थाव मोनसे सोना होनांबाय आरोना दाख्लैनि जायगायावनो फैदों जों बरफिटारपुर होनो ना मा होनो जायगाखौ बरफिटारपुरानो होनखायो नोंदां ने बरफिटार मोजां दासिमबो सोखाङा उफाय गैया दाख्लैबो लाबोबाय दिनैबो लाबोबाय ओमफ्राय नैबे अनसुंथाइनि फैसाजोंनो थाव गंसे सोनानै होनांबाय 100 रांनि बाजारानो फिसा अखा बारा गैया 2050 थाखा ओमफ्राय जों 30 थाखा दानबायना बख'नायाव 15 थाखा लायो ओमफ्राय जों थाव 100नि सोबाय ओइ हैना फैखादो फैसाखौ
खेबबोदोरा नोङो भिडिअ क्लिप लाबोदो बांद्राय गोबाव रायलाय खालामनांला नै आं सोलाबोथ' नों हैबायना औ नोंखौबोथ' नुदों आं हिसाब खालामना हरनायसै नै ओमफ्राय होबोदो $1920 हो हैना फैदो नों नै हैब्रमा फैदो मबाइला लांफादो ओमफ्राय भिडिअ क्लिप लाबोदो बेखौनो हैहोनायसै आं दिनै आङो आयंनिबा मुसाहारिनि न'आव दंफैयो बिनि मुङाव जोङो रांनि अनसुंथाइ बिदोंमोन बे रांनि अनसुंथाइ बिनायखौ जों दिनै उइद्र' खालामनानै होफैबाय आयंनो आवगायावबो खनसे खालामखांबाय जोङो आरो जों एसेग्राब माने रांनि अनसुंथाइखौ मोननो हायाखै मददखौ खम मोननाय जादों आरोना जों दिनैहायबो खमानो मोनदों $1920 आं दा आयंनो होसिगोन आरोना आरो बे भिडिअनि गेजेरजों जों दिनै फंनैसो मोनथिनो सानदों रायजो राजानो आयंनि मेगनखौ जों फाहामनो होननानैहाय जानाखि थिरांथा लादोंमोन रांनि मदद बिनानै रायजो राजाफोरनावहाय गरसे गरनैब्लाबो हरगोन होननानैहाय आरो जों रांनि अनसुंथाइखौ मोननो हादों खमब्लाबो आरो बे रांनि अनसुंथाइजों जोङो दिनै आयंनि मेगनखौ मोजां फाहामनो हानाय नङा मानो होननानै बुङोबा रांनि एमाउन्टआ खम बिनि थाखायनो जों दिनैहाय उइद्र' खालामना होजोबबाय बख'नानै होजोबबाय आयंनि आखायाव आरो उनफ्राव मा बेबस्था लानाय जायो आरो आयंनि मेगना माब्लासिमाव मोजां जाहैगोन जों बेखौ दा बुंनो हाया आरो बे भिडिअनि गेजेरजों जों दिनै बुंथिबावनो सानदों जों रांनि अनसुंथाइ बिनायखौ बन्द' खालामबाय बेयावनो आरो आयंनिफ्राय मोननैसो खोथा मोनथिनानै लानोब्ला आं आयंनाव सोंना होनि आयंनि मेगना दा माबायदि अबस्थायाव दङ आरो माबायदि नुयो आंनि मेगनाथ' दा नुवा एसेल' नुयो नुबाबो सिनाया बिदिनो सायखंफोर बायदिल' नुयो माबा गोसोम नुयो मेगना दा सिनाया आरो बे सायखंफोरखौल' नुनाय जायो गोसोमनो ओमफ्राय दा आं बेनि थाखायनो अननानै रायजो राजाफोरनावहाय आङो जा अननानै थाइसे थाइनै आंनि थाखाय होयो मेगननि थाखाय नैबेखौ आं खावलायदोंमोन ओमफ्राय दा आंनि बिनाया दिनै बेनोसै जा रायजो राजा थाइसे थाइनै हरबाय बेखौनो बुंबाय आरो आंनि मेगनाव दा नुवा दाबो गोसोमै नुयो मोजाङै नुवा आरो नैबेनो आरो आं बुंनाया एसेनोसै आरो बे जानाखि नोंनि मेगननि थाखाय थाइसे थाइनै रां सोना हरदोंमोन आयंआ बिसोरखौ माबा मोनसे बुंनो गोसो नामा नोंनि मुङाव दे थाइसे थाइनै रां सोना हरदोंमोन नोंनि मेगनखौ नायजानो थाखाय माथो बुंबावनो रायजो राजा जा हरबाय बेनो जाबाय आरो माथो बुंबावनो एसेनोसै बुंनायफ्रा आं दा आयंनाव फंनैसो बाथ्रा सोंनो सानदों आयंनि मेगननि थाखाय जानाखि मानसिफ्रा रां थाइसे थाइनै सोना हरदोंमोन गरसे गरनैब्लाबो आयंआ बिसोरखौ मा रावजों आरो मा बुंनानै हामबाय होनो सानदों आयंनिफ्राय आं मोनथिनानै लानि फै आंनि मेगनाथ' दा नुनायानो जायाखै एसेल' नुयो मेगना मानसिखौ गोसोमल' नुयो सिनायनो हाया माथोल' सिनायो मानसिखौ नुवा दा बिदिनो मेगनाबो साबाय थायो एसेनो ओमफ्राय मेगना नुनाय जाखाया आरो मेगना गोजा जायो दा बेखौनो जा रायजो राजानाव थाइसे थाइनै आं खावलायबाय आरो रायजो राजा आंनो अननानै होबाय थाइसे थाइनै बेनो आंनि अननाय
गोजोननाया नोंसिनियाव थाथोंसै इसोरनि आशीर्बादना थाथोंसै नोंसिनाव आङो जा अननानै हरबाय थोसे थानै रायजो राजाया आं बेखौनो खावलायनाय जाबाय बेखौनो आं हामबाय होबाय अब्ला आङो दायो बिनिफ्राय बिदाय लासिगोन भिडिअ'खौ बेखिनियावनो फोजोबसिगोन दायो आंनि बियादैया फैसाखौ होनानै फैबाय आङो मोनसे खामानिनि थाखाय दस्रायाव थांब्रबदोंमोन लोगोफोर लेंहरदोंमोन नालाय बिनि थाखायनो थांब्रबनो नांदों आरो फैसाखौ बिनि आखायाव होनानै बिथाङा होनानै फैबाय आरोना दा दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै भिडिअ'खौ बेयावनो फोजोबबाय नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदों लाइक हो आरो हायोब्ला शेयार खालाम आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामालासेनो दाथां एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो बोथोराबो बिराद गरम दिनैहाय एकदमबारे गोलोमजोब्बाय आङो नै दासो थांब्रबनो फैनायनि